गासिबो गैया बे नाखौ दै फुख्रि लोमनानै नाया थांदो Hey लोगोफोर बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय दिनै नोंथांमोननो ओरैबायदि दैबाना दिन्थिनो नागिरदों माने जों गामियाव ओरैबायदि दैबाना जादों नोंथांमोना नुबा आसरित जागोन माने जायफोरनि फुख्रि दङ गिदिर गिदिर फुख्रि दङ बे फुख्रि थानायफोरा ओरैबायदि लस जादों माने जोंहाबो फुख्रि दंमोन गिदिर ओमफ्राय जाय बिथाङा केमेरा लागासिनो बिथाङा लानायाव ओरैबायदि गिदिर फुख्रि दंमोन माने गिदिर गिदिर नाफोरा थांजोबथारबाय आरो खिन्थु जायफोरा फुख्रि गैया बिथांमोना जोबोर लाब जाथारदों लामा लामा थानानै बयबो ना सारदों आरो नोंथांमोना लासै लासै दिन्थिगासिनो हराव ओरैबायदि अखा हादों माने ओरैबायदि अखा हादों माने हा गोदान खोनायफोराबो खुरखालांजोबदों आरो नोंथांमोना नायबाय थादो जों दिन्थिलांगासिनो नोंथांमोननो बे लामाया जोंनिया मेन लामामोन बे लामाखौ जों थांलाय फैलाय खालामोमोन खिन्थु उपाय गैया मा जोंनिया बै बारिनिफ्राय दैयाबो माने ओरैबायदि बोहैबोदों नै बे दैमा बायदि जाथारदों आरो बेनि नाय बिखिफोरा बेयाव न'खरसे दंमोन बैखिबो न'खरसे दंमोन गासै लोमजोबथारदों न'फोरा जोबोद खस्थ' जादों ओंखारनो बा माइरं सुनो नाथाय गासिबो दैबाना जाथारदों नै लोमजोबथारदों दा बेनि नायाबो बेयाव थांबाय बेनि नायाबो बेयाव फैबाय उपाय गैला आरो मा खालामबावनो बोथोरनि जि थासारि जों मा बुंबावनो आरो भगबाननि माया इफोर नङा होमबा देग्लायनि दैबानाया ओरैबायदि ना जों बाथौ बोराइखौबो गाराखै ना बाथौ बोराइ माने गासिबो लोमजोबथारदों आरो ओरैबायदि दैबाना नै गासिबो लोमजोबथारदों जोंनि मेन लामा हा किन्तु पाका रास्ता जायाखै बे खाथियाव दङ जोंहा रायजोनि फुख्रिया माने पुरा लोमजोबथारदों आरो नै दैया फैथारदों आरो बिखिबो लामाया खमायलांजोब्बाय गासिबो नै नायनो हागोन गासिबो गैया मा मासेबो गैया ने मा मा ना मोनसोखो रौ मिल्का कमन खस्थ' गोदोथार इखो थिराना बे नाखौ दै फुख्रि लोमनानै नाया थांदो Cinta gया yang saya sampai yang saya dandanai lalu jangan nak masuk ke bawah ini kaya kenal lihat je ada kita putih dari mana helai mana jauh loh माबायदि मोनदों नाखौ मोनना जोबोर मोजां मोनदों गोजोननाय मोनदों दैबानानि जों गामिनि फिल्ड बेयाव गथ'फोरा बल गेलेयोमोन जोंबो आगोल गेलेयोमोन नाथाय दा लोमजोबखाबाय नै बेबो जोंनि मा होनदों बेयो बेटनाबारि साब सेन्टारमोन आरो बेयो जोंनि साब सेन्टार आरो बै जाबाय एल पि स्कुल लाइब्रेरिबो दंमोन गासिबो लोमजोबथारदों मानसिफोरा ओरैबायदि ना मोनदों
बेफोर नाफोरा हले जोंफोरनि जानो हागौ दे जोंनिया बेबायदि माने देग्लायनि 2020 मायथाइयानो ओरैबायदि गाज्रि माने जेखि आरो कर'नानिफ्राय लानानै जा कल माइनिंनिफ्राय लानानै आरो लोगोसे जोंनि दैबानानिफ्राय लानानै माने पुरा गाज्रि आरोना देग्लायनि बोसोरा आरो मा बुंबावनो आरो उपाय गैया बे जाबाय जोंनि मेन लामा बेखि सिदा थांबा जोङो बरमा मोनहैगोन आरो बेखि थांबा जों मुसलपुरखि थांनो हायो आरो खिन्थु जोबोद दुखुनांथाव खोथा मा जोंनिया मा बेयाव ओरैनो जों गामियाव गोदान गंसे दालां बानायदोंमोन आरो खिन्थु दालाङा जाजोबाखैमोन लकडाउननि थाखाय आद्रा थादोंमोन आरो बेनि थाखायनो मा बे जों गामि मोनसे गामिनियानो बे दाबसेनो बिखि थांनो हाया बे दाबसेनो बिखि फैनो हाया उपाय गैया मा जाहैबाय जोङो बैथिं थानाय मानसिखौबो जों ओरै हायसो होनहरनांगौ जाबाय नै बैथिं जोबोद गोजान जादों माखै गासै फुख्रियानो लोमजोबनानै मोनसे बिलो बायदि जादों आरो मोनसे मोजां राहाया मा माने मानसिफ्रा गोबां ना सारगासिनो जेराव सारो इयावनो माने मोजां ना मोनगासिनो रौ मिरगा कमल काप बायदिसिना आरोना दा बे गथ' उन्दै गथ'फोराबो ना सारगासिनो तामाम ना सारगासिनो आरोना माने सारबानो मोनो ओरैबायदि जाना दं माने नाफोरा गोदाव सोराव जाजोब्बाय ना जेरैबायदि फुला मोन्दों जेखिबो थांदों बापरे बाप लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ